मोनसेनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों एबा मुङानो जादों नोंनि गोजोन सोराङा। फाव खालामनाय नुनो मोनदों आनाया ब्रह्म, सिद्धार्थ बर'। मेथाइखौ रोजाबदों आनाया ब्रह्म, मिल्टन बसुमतारी। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। आनाया ब्रह्म इउटुब चेनेलाव रिलिज होनाय जादों। सोरबाफोर नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।